बुंनो थाङोब्ला जयन्त बसुमतारी सारनि जानाखि इलेक्सन टाइम, बे इलेक्सन टाइमाव जोङो गोबां दुखु दाहा लानानै माखासे सिमां सुजुनानै जोङो सारखौ सापर्ट होदोंमोन। बे नोजोरजों हाग्रामा महिलारि सारा स्ट्रं सासे दैदेनगिरि हिसाबै जोंनि नोजोराव गोग्लैनानै दं। Live Long live, long live. हाग्रामा महिलारि जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। हाग्रामा महिलारि जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। Live Long live, long live. हाग्रामा महिलारि जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। हाग्रामा महिलारि जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। नंगौ, दिनै जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि उजानि प्राइमारि, खोदोमथला प्राइमारि उजानि गामिया, बेवहाय गोदानै जाय मानसिफ्रा दिनै जोंनि बिपिएफ दलखौ माबा मोनसे गोदो सिगां जेन'बा ओरै जेब्लानोखि इउपिपिएल सरखार दाजेनदोंमोन, बे समावहाय बिथांमोना सिगां बुंदों, बिथांमोना सिगां बिपिएफआवनो दङमोन। खिन्थु जेब्लानोखि इउपिपिएल सरखार फैजेनदों, बिनि सिगांनो बिथांमोना बिपिएफनिफ्राय नागारनानै माने इउपिपिएलाव सापर्ट खालामनो माने थैहाब थांहाब खस्थ' खाथिदोंमोन होननानै बिथांमोना बुंदों। आरो दा मिडियानि गेजेरजों बिथांमोना फोरमायगोन। दिनै बे मानसिफोरखौ दिनै जोङो मोनफिननो जोंनि थाखाय गोबां माने बाख्नायनांगौनि बाथ्रा। दिनै जोंनि माखासे दैदेनगिरि जाय आब'आ सिगां समावहाय गोबां खस्थ' खालामदों होननानै बुंदों इउपिपिएलनि बेलायावहाय, दिनै बेफोरबायदिखौ मानि थाखाय दिनै जोंनि बिपिएफ दल, जिरायथ'नाय दल, जि दला दिनै जेबो मावनो हाया, जेबो स्किम थिकिमनि बेला गैया, अब्लाबोदि जोंनि दलाव फैदों, बिथांमोन आब'मोननि सायावहाय रोजा रोजा साबायखर। आरो आब'मोना जि खामानि मावनो नागिरदों, बे मावनो नागिरनायफ्राय गाबोननिफ्राय आरो दिनैनिफ्राय बिथांमोना मावगोन होननानै दिनै गावसोरनो समायखिरा लानाय बायदि दिनै बिथांमोना खालामबाय। गथिखे दिनै जाय बिथांमोना जोंनि गोदान आलासि होनजायो, बे गोदान आलासिखौ जोङो बरायनायजों लोगोसे नैबे उजानि जि खोदोमथला प्राइमारिनि दैदेननायाव बा सोरबा जोंनि दाख्लैसो जयनिं जानाय, जोंनिनो सेन्ट्रेलाव सिडब्लिउसि जयनिं जानाय बिथांनि आब'नि दैदेननायावहाय दिनै बे प्रग्रामखौ जोङो खालामनो मोननानै जों गोजोननाय मोनदों। आरो बिदिनो सानफ्रोमबो दैदिक अरायबो जोङो जोंनि बिपिएफ दोलोआवहाय जोङो जोंनि माखासे मावनायखौ लानानैहाय जोङो मोजां मावलां, ज' ज' मावलांनो थाखाय दिनै जोङो बिदिनो गोदान गोदान जों जयनिं खालामबाय थानायखौ जों खालामनो मोननाय जादों आरो जों खालामबाय थागोन। आरो जों जिरायनाय गैया। जोंहा दा बावैनो जोंहा एमपि इलेक्सन, लक सभा फैगासिनो दङ। बे लक सभाखौ जोङो माब्रै उथाय हरनांगौ, माब्रै पार्लामेन्टआव जों थिनहरनांगौ, बिनि मेन प्लानिंआनो जादों जेनेबा उन्दुनाय गैया, जों जानाय लोंनाय गैया ब्लाबो जोङो दिनै जानायखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि जि थांखि लानाय, बे थांखि लानायखौ जोङो मावनो थाखाय जोङो थियारि जाबाय आरो जागासिनो। डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानैहाय प्राइमारि लेभेलसिम जों रावबो जिरायनानै थायाखै आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय जोंहा रावबो जिरायनानै थानायखौ जों नुनो मोनाखै। गथिखे जाय बिथांमोन आब'मोना फैबाय आरो जाय मादैमोना फैबाय, जोंनि थाखाय बिपिएफ दोलोनि जि लिडारफोर आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि सायावहाय अरायसम बिथांमोनखौ जोंखौ बोजबनानै जोंनि बिपिएफ दोलोआव जोङो बरायनानै लानायखौ जोङो खालामबाय दिनै। आरो जों ज' ज' मावनानै जोंनि माखासे रायजो राजानि गांनाय उखैनायफोरखौ जोङो सुफुंलांगोन जेब्लानाखि जोंनि सरकारा फैयो। बेखौ जों थिरांथा खालामनानै दिनै जोंबो जयनिं जानायखौ जों हाबाफारि लानो मोननायखौ जों आं गोजोननाय मोनदों आरो बेनोसै। आं दा बे गिबियावनो बे चेनेलखौ हामबाय होग्रोयो, मान बावग्रोयो। लोगोसे बेयाव नुजाफैनाय दिनै जोंनि मानगोनां जेसिआ समफ्रामारि सार आरो लोगोसे जोंनि ब्लक सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरि सारमोनखौ गोसो गोरबोजों हामलायथि बावग्रोयो। दिनै आं बेयाव सुंद' बिबुंथि लानाया बेनोदि सार, दिनै आङो सासे इउपिपिएल हानजानि सासे मावथिमोन। कदमथला भिसिडिसिनि सिङाव थानाय उजानि गामिनि। दिनै आं बे जिरायथ'नानै थानाय बिपिएफ पार्टियाव जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय, आंबो माखासे सिमां दङमोन। पार्टियाव खामानि मावनायनि गेजेरजों जोङो मोनसे समाव न'खर संसार गारनानै गोबां दुखु दाहा लाबोबाय। आरो सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला जयन्त बसुमतारी सारनि जानाखि इलेक्सन टाइम, बे इलेक्सन टाइमाव जोङो गोबां दुखु दाहा लानानै माखासे सिमां सुजुनानै जोङो सारखौ सापर्ट होदोंमोन। आंनि मेन उद्देश्यआनो बेनो, आंनि दिनै बिपिएफ पार्टियाव गोदानै जइन जाफिननायनि मेन उद्देश्यआनो बेनो जे दिनै आं बे गामियाव संसार जानानै 24 बोसोर जानानै फैबाय। दिनैसिम आं बे गामिनि सोलायनायखौ नुनो मोनाखै, मानोना जों बे गामियावनो। थांगोन थैगोन गथ' गथाय आरजिलांगोन आरो इयुन जेनेरेसना जाहाथे मोजां मोनसे महर मोनो। नाथाय पार्टिया फैदों आरो थांदों, बेबायदिनो लोब्बा लानानै आङो बिसिडिआर टाइमनिफ्रायनो बे दिनै जा पार्टि सालायगासिनो दं, सरकार सालायगासिनो दं इउपिपिएल, बे पार्टियाव गोबां मदद होबोबाय। गावनि नांगौफोरखौ दोनथ'नानै गावनि न'खर संसारखौ बुजियालाबानो आं गोबां दुखु दाहानि गेजेरजों जोङो लोब लोबै पार्टिखौ दैदेनबोदों आरो गमामायैनो दिनै जोंनि एरियानिनो सासे केन्डिडेट मोननानै फैदों, जायनि मुङा जयन्त बसुमतारी। मिजिं दङमोन बे उजानि गामियाबो सानसे समाव मोजां महर मोनगोन होननानै। आङो आंनि थाखाय सानाखै, मानोना बे गामिया गोबां समनिफ्रायनो गोदोसोनाय। बेनिखायनो जोङो दिनै इउपिपिएल सरकार थासेयावबो दिनै जोंनि गामिखौ रावबो नायस'ना। जेब्ला इलेकसन सफैयो, बे समाव गोबां दला थाङो आरो फैयो। बेबायदिनो एसे सिगाङाव आंनि बे गोबाय देरायाव बिजेपि हान्जानिफ्राय दैदेनगिरिफोर फैदोंमोन। बे समाव आङो बिसोरनो जेबो फिननाय हराखै, मानोना आंबो मेंग्लिनानै थानाय सासे मावथि हान्जा हिसाबै दङ। आरो आं दा बेखौनो दुखु मोननानै बे हान्जायाव फैदों जे जोंनि गामिया मानो रावजोंबो नायसनजाया, जोंनो सोलायनाय नांगौ होननानै जोङो लोब लोब इउपिपिएलाव सापर्ट होदों। नाथाय दाब दाब जायगाफ्राव गोबां बिदिनो गैथाराबाबो एसे एनै जाबोगासिनो दङ। नाथाय जोंनि गामिया एक नाम्बाराव रावजोंबो नायसनजायै जानानै दं। मानो होनबा बे गामियाव रावबो मोजां दैदेनगिरिफोर गैया, सापर्ट होग्रा गैया। बेनिखायनो जोङो जोंनि नोजोरजों हाग्रामा महिलारि सारा स्ट्रं सासे दैदेनगिरि हिसाबै जोंनि नोजोराव गोग्लैनानै दं। मानोना बे नङाब्ला जोंनि बे दानि जानाखि गाज्रि थासारि, बेखौ मोजाङाव लाबोफिननो गोबाब माने गोबां गोब्राब होननानै जोङो मिन्थिनो हायो। दिनै बिजेपि सरकारा दैदेननायजों लोगोसेनो जोंनि हारियै, स्पेसियेलि जोंनि हारि हिसाबै जों गोबां खहा जाबोगासिनो दं। बे दैदेननायावनो दिनै जों हारिजों हारि माखासे रिलिजनफ्राव बेबायदिनो हेंथा जाबोगासिनो दं। बेनिखायनो जों बे जाय हान्जाजों मोनसे सोमोन्दो लानानै सरकार दादों, एलायन्सआव जानाखि पार्टिया सोलिगासिनो दङ, बे पार्टिनिफ्राय जोङो जानगाराव थानानै मोजां थासारि लाबोफिननो हानायनि मिजिं लानानै जों दिनै लोब लोबै बे जोंनि बिपिएफ जिरायथ'नानै थानाय हान्जायाव जों।